नै गोजौ पाहारखौ नुदो बेखौ नायनानै ला बे गाहायनिफ्राय बिसिनि गोजौ ओमफ्राय बैनो साइकेल दङ बेयाव ओमफ्राय बे गोजौजों बियो बाख्लायगोन साइकेलजों बे गोजौजों बाख्लायगोन बियो बै गोजौनिफ्राय ओरै गाहायजों बहुत गोजौ दं इयो मथा मथि 15-20 फुटसो गोजौ गाहायनिफ्राय ओमफ्राय बिजो बाख्लायबोनो नाजागोन बियो ओमफ्राय नायलांबाय थादो देखायनोसै ओके जाबाय ना रेडि गाहायनिफ्राय मथा मथि केमेरायाव एसे गाहायसो नुदो जानांगौ 15-20 फुट गोजौ दं बेयो बहुत गोजौ बेयाव बिथाङा बाख्लायगोन गोजौजों ओरै बाख्लायबोगोन दे बिथाङा बाख्लायबोनोसै ओ परिया मजा नोंथांमोना ट्राइ खालामनो नाजानाङा मजा परिया बिथाङा बहुत प्रेक्टिस खालामो नोंथांमोनाबो प्रेक्टिस खालामनानै हागोन बहुत खस्थ' खालामो बिथाङा आं ओरै देखायनि दहाय गोजौनिफ्राय बाख्लायनायखौ बेजों मेन लामाया ओरै थांनांगौ ओमफ्राय नै बिथाङा दहाय नैखिनिजोंनो बाख्लायदोंमोन नै बेजों बाख्लायलांदोंमोन बे गाहायजों बाख्लायलांदो बे बहुद डाउनाव दं बिसोर दा बहुद डाउनाव दं बै नुहुरनाय माखाया एकदम डाउनावसो दं नै गोजौनिफ्राय बाख्लायलांदोंमोन बेनो बे गोजौनिफ्राय बाख्लायलांदो बिथाङा ओरैहाय बेजों बाख्लायलांदो ओरै बिथाङा बे गोजौनिफ्राय बिदि नुयो